फान्थाव आलु भाजा एवनानैनो ब्लगखौ स्टार्ट खालायबाय आरो ना सनाफोर आङो ओंख्रि संगासिनो दंलाय नै आङो फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनानै फैनानै ओमफ्राय आंना माने बानलु बोदोना ओरैबायदि मोनफ्रुनानै दंजोबो आरो ना ओमफ्राय बेखौनो आंना बोराया नोंसिना गुमैया बिरादनो बानलु आसार जानो मोजां मोनो नालाय ओंखायनो खानानै आसार बानायनानै दोनसै आरो ना आं बे बानलु बोदोनखौ नै मोनजोब्बाय सिनायगोन ना सिनायाखै केमेरायाव मोनफ्रुजोब्बाय आरो ना मोननानै दंजोबो सिनायनाय नङा आरो ना बारा मबाइलाव सिनायाखै माबा माबिसो अरसला जोबलांबाय नै दाउफ्रासो आं खानानै लागोनसै बेखौ खानोनो हास्लाबासै नै ओंख्रिबो संगासिनो दं नालाय आङो एसेल' खाग्रोबाय नै ओमफ्राय दा बेलासियाव खानसै आङो सासेयाबो नै नेगासिनो दं बिमाखौ आयु बाबिखौ नेगासिनो दङ नोङो ओंखारदों खेंद' बे आलौवो मा हासिबि आलौवो दाननो आलौगोन बेखौ लाजाया आलौवो ना बाबा गैयाहाय बिफाङाव गाबज्रिगासिनो दं नै बाबा होननानै बाबायानो गैया नोंना बाबाया मालाय साख्रियावसो बाबाया साख्रियावसो ना बाबाया न'नि फान्थाव आरो दा आलुजों भाजा दिनै समबार नालाय मिरामिस जोंहा ओंखायनो दालि ओमफ्राय आलु फान्थाव भाजा याबो मोनजाबाय आरो ना न'नि हां गायनाया थायहांबाय नै बिदि आरो ना जोंना सबाय बिमाया नै बेबायदि फाख्रा सिख्रासो आरो ना नै गोजौआव दंबावो मेरलाय नै बै बैसाङाव माननाय नुहुरनाया बियो ओमफ्राय हाननो हाया आरो ना गोजौनिखौ आङो गोजौनिया थाजोबो ओरैनो ओमफ्राय बै गाहायनिखौल' ओमफ्राय फिसाजोआबो जाया आंल' हारसिंखायनो एसेल' खाग्रोबाय आं बेखौ दा मोनायाव जानोसै आरो ना बेखौ भाजा दा एवला आङो उन्दुबाय आरो ना सनाया ओंखाम ओंख्रियाबो मोनखांजोब्बाय ओमफ्राय बिब' फैनायनि टाइम जाबाय आरो बिब'आबो फैसिगोन स्कुलनिफ्राय ओमफ्राय रेडि जाखाबाय आरो ना जोङो फैबाथाय थांनांगौलाय नालाय टिउसनाव ओमफ्राय रेडि जानानै थाखाजोबखाबाय बिगैखौबो थुखैखांबाय माबाय खामानि जोबस्रांजोब्बाय आरो ना फैबाथाय ओंखाम जानोसै बिमा फिसा ओमफ्राय ओंखारलांसै आरो ना सान्दुं गोसाथार थ' सनाफोर दिनै भिडिअखौबो नायलां आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरो ना आरो फौजि फेमिलिनिफ्राय नायदोंबाथ' रावबो कमेन्ट हरालासिनो दाथा आरो ना मोनसेबाबो कमेन्ट खालायथार आरो लाइक खालामनानै गालांथार आरो ना सनाफोरथ' नायलांबाय था भिडिअखौ दिनैबो जोबजासिम सिखारलायबाय नै दसेल' उन्दुनायानो बिब'खौ लामायाव नेहैनोसै नङाबा दा दाय जालायगोनलाय नेफैयाबा टाइम जाबाय आरोना फैनायनि गाबदों बेहा गाबदों सफैबाय सनाफोर आलासि फैब्रबदोंमोन आरो ना ओमफ्रायो दासो थांबाय आलासिया फैब्रबनाय हास्लाबा टाइमा जोंनाबो नै ओंखाम जागासिनो फिसाजो आं जास्लाबनो हाबावला आरो ना दा फैनानैसो जाफैनोसै फिसाजोखौ टिउसनाव दोननानै फैनानै फुङाव जाखादों नालाय ओंखायनो उखैयाखै ओंखारबाय सनाफोर हास्लाबला टाइमानो दिनै बारा जासिगोन आरो ना 2 मिनिटल'सै 3टा जानो जाखायो एखमबा बिदिनो लेटआनो लेट जाबाय आरोना दिनै 3टायानो जाबाय थांगोनसै जों होमबा थांगासिनो जोङो टाइमानो बारा जालायलायबाय आरोना दिनै मोनफैबाय थांनो बाय थांसै आं थांबाय आंहा जुथा फिसाजोनि खिला आरोखि ना माबा मोनसे मा होनोमोनलाय जुथानि खिला गनानै दङ बेखौ बानायहैनांगौलाय डेलि मार्केटाव दंफैयो आरो ना आङो नैबे फिसाजोनि बै खिला जुथा मारिग्राया बे माबानानै दङ गनानै दङ बेखौ बानायहोनांगौ ओमफ्राय गानजाखायो नालाय जेबो जायाखै ओंखायनो लागायनो फैबाय आरो ना आङो बेखौ लागायहोनोसै फुलनायनि সেইটো কিমান এই বগাটো কিমান 20 টকা आपेल लाबाय आङो आपेल जुथाखौ लानानै फैबाय आं थाव सोनोसै एबार थाव गैलालाय बिराद थाव जायो स्कुटियानो न'आव मोनफैलायबाय गगा मोनदों एकदम बिमाबो फिसाबो साथामबो गगा मोनजोब्बाय आरो ना फुङावनो एकदम गारि सालायबाय थानाय जायोना ओरैबायदि गगा मोनजोब्बाय साथामबो उन्दैयाबो उन्दुनोनो हायाखै मोनायाव दिनै
मा जादों आइ आपेल जादों हो मा आपेल जादों जिउ गोथाव आपेल जादों मालायनि आपेल लाबोफादों नालाय आपेल जागासिनो गोथाव आइ नाम गोथाव गोथावथार न'आव थाबावा न' सिङाव थाबावा बाहेरायावल' लेङो देवानि जाथारबाय बियो देवानि जाथारबाय आरोना न'आवनो थानो नागिर दादा मोनाव बेरायफैबाय देरसिथाया दादा मोनाव ना दादा मोनाव बेरायफैदों देरसिथाया मा न'आवनो थाला देवानि जाथारबाय सनाया देवानि जाथारबाय बामलायाखैखौ एसे बामबुदु बाल बामबुदु नोंखौ नायाखै भिडिअ नायाखै नायदो नायाखै नोङो खथ' साइज नुदों राजाखौ लंपेन्ट जंग्लब गानलायनानै बामजाबाय देलसिथाया आयंजों ना बिमायंजों बामजादों नै मालाय देलसिया आयंआबो लाखिनो हायो आंखौ मामायालाय मैगं लायबा दिनै जि मोजां थालायलायथारबाय दादाया बामदों ना देलसिथाखौ दादाया बामदों थाबावानो आगैया थाबावा उन्दैफोरजों थायाथ' आगैया बामनायखौ फसाया थाबावा नुवाखै एमब्रानाया थायानो हनै थायानो जोंहा थांसै न'आव थांसै राजाबो थांफायोनो जोंनाव नै राजाया फैद' फिसाजोखौ लायनानै टाइम जानोसै आरोना लायनांसिगौलाय फै जि मोजांखा नै गग'आ नै मामि नै गग' नै मोजांथार नै आलामथार नामा नै खारलांजोब थांसैलाय थांनायनि टाइम जालायबाय फिसाजोखौ लायनांसिगौलाय फिसाजोखौ लायनायनि टाइम जालायबाय थांसै गुसु जालांथारो दाना गोजाङो दाना सनाया टफि गानबाय टफि बेहाथ' मोजांसो मोनो आरोना बेरायबाय थाबा मोजांसो मोनो जोंना सनाया बेरायबाय थाबा मोजांसो मोनो ना थ' थांगोनसै सनाफोर आङो खर'आव माबा होनबाय एम्फौ हाबनानै थाबदों सफैबाय आङो नेगासिनो दं 5 मिनिट दंबावो आरोना नेथ'नोसै दसे बेबि सोरो ओहो थाङाखै थांनो बादोंमोन आङो थांबाय थाब थांनायखाय माबा सानदोंमोन आं आंखौ थाङाखै बोरो बेबिया नायद' नायदा बेबिखौ नायला दे बाबाखौ रायलायहरदो दे बाबा फै नुदो दे बाबा नाहरबाय थायोथ' नोंखौ बाबाया दे आं आब'खौ लांनो फैदों होनलाय बाबाखौ दे मालाय रुबिनि थाखाय नायो जिसुमोनहा रावबो बिसिनि बिमा बिफा नुबाय थायो नोंसोरखौ नायबाय थाथारो जाहैदों होमबालाय नायदो बिमाखौबो एसे माबाया दा रुहि बिफाया नायथोंसै नै नोंना सैनाया रुहि बिफा नै राजाया नै दासो मोनफैबाय नै जि मोनाबोखायो नालाय खोमसि जाजोब्बाय लाबो साबिया थाब न' मोनफैबाय उन्दुबोबाय नै सनिया सा गुदुं लोंसै आरोना ओरैबायदि गोजांबोबाय गुसु जाथारोना दाना एकदमबारे आरो जोंनाथ' बे फ्लाइअभारा माबाया दालाङा ओरैबायदि गुसु जायो आरोना बारा खोलो नांथारो ओंखायनो गाइखेर सा गुदुं फुदुंना लोंसै नै आंना गरा गाइखेर सा लोंसै सनाफोर नै फिसाजोआसो गारहरबावबाय नै मेथाइखौ बेजोंसो लोंगोन आरोना बिबार मेथाइ गारि साखा होननायनि दाय जादों आरोना आंहा बेखौ गारि साखा होननानै बिदोंमोन नालाय ओमफ्रायो गावहा लाजिथारबाय आरो फिसाजोआ गेदेरा जोंना गाज्रि मेथाइ नाम होननानै बियो होननानै नुवाखै मेथाइखौ फिसाखौ फसाया आंना फिसाया गिदिरखौल' नांगौ आरोना बिब'खौ माबायदि नायदों गुदुं मोनलायबाय दासो सोलोंनानै गोजोनथाव खौरां खोन्थानांगौ दं आरोना आंहा सनाफोर दिनै बिराद हेपि आरोना आं गोसोआ नेथ' एसे दिनै भिडिअ खोन्थाया नाङा माबाखौ हरदो बेखौ फिसाखौ हरदो आंनो
सनाबा दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरोना अननानै आंहाथ' मिथिखायो आंखौ मोजां मोजां कमेन्ट खालायगोन होननानै आरो अननानै नायदोलाय आरोना सनाफोर अननानै नायदोलाय आरोना आंनि भिडिअखौ दसेबाबो टाइम होनानै आरो नायखायो आगैमोना बयबो आंनिफ्राय सोमोन्दो गेदेर उन्दै आंनि फिसानि समान बयबो नायखायो आरोना अननानैनो मोजां मोननानैनो थ' बिदिनो नायदोलाय आरोना दिनैनि भिडिअखौबो दिनैथ' आगारला आं बे भिडिअखौ गाबोनसो आगारनोसै आरोना दिनै समबाराव बानायनाय जादों आरोना बे भिडिअखौ ओमफ्राय गाबोन मंगलबारावसो आगारनाय जासिगोन आङो थ' दिनै भिडिअआ एसेनोसै आरो जायफ्रा फौजि फेमिलि नायनानै इगनर दाथार आरोना अननानै कमेन्ट मोनसे खालायथार लाइक मोनसे दोनथार आरोना सनाफोर थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय